हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ, जोंबो मोजाङैनो दङ, बिराद मोजाङैनो दङ। दा जोंनिया टिकेटआ रेडि जाबाय लोगोफोर, आंनिया नङा आंनि हिन्जावनिया टिकेटआ रेडि जाबाय आरो न'आव थांसिगोन दानियाव नङा, बै फैगौ मासनि मे मासनि 2 थारिखआव जाबाय आरो ना। माने आखाइफ्रावबो फैसा थाखा गैया नालाय बेखौ थिनहरनो थाखाय, बेनिखायनो एसे लेट जाबाय आरो। एप्रिलावनो थांनो नागिरदोंमोन, एप्रिलाव थांथ'ला, एप्रिलाव थाङालासिनो दा मेआव थांसिगोन आरो। टिकेटआ जाबाय, दिनैहाय बुकिं खालामबाय एकदम टिकेटआवनो मास मोनसेनि सेलारिया क्लाब थांखाबाय। 10K लाखाबाय, 10K मोनसे टिकेटआवनो थांगासेयावनो 10K का ओरैबायदि ना, ओरैबायदि लायो आरो। थांसिगोन आरो दा टिकेटआ रेडि जाजोबखाबाय। दिनैहाय दानबाय, दिनै 4 थारिख एप्रिल, दिनै दानबाय आरो ना। दिनै बुकिं खालामनानै 2 थारिख मेआव थांसिगोन। मेनिफ्राय आं हारसिं जासिगोन आरो, बाव हारसिं जासिगोन, हारसिं थाबाय थानांसिगोन आरो, रावबो गैला। बे बाराव आं हारसिं जासिगोनलाय, संनाय जानाय खावनाय। दा हिनजाव गोनाङावनो जानायफ्रा आंना बारा थिग गैखाया, संनाय खावनायफ्रा। आरो हिनजाव थांबाथ' गैला आरो, संना होबाबो आं बारा जाखाया। ओमफ्रायो बे थांबावबाथ' सप्तायाव खेबसेल' जासिगोन नङा ना ओंखाम जानायानो, सप्तायाव खेबसे बा खेबनै बेफोरबायदिल' जासिगोन आरो। थ' बियो थांसिगोन नालाय गाबोन, माबायाव 2 थारिखआव। जोङो गाबोन 1 थारिख एप्रिलनि 1 थारिख गाबोनहाय जोङो गाबोन एसे बेरायहैनोसै लालबाग गार्डेन होननायाव। जों सानैजों बोराय बुरै गाबोन बेरायहैनोसै आरो 1 थारिख। सिगाङाव हस्पिटालाव थांग्रोनांगौ, चेकआप दङ। हस्पिटालाव थांखांनायनि उनाव 2टा 4टायाव फैनानै आरामसे बेरायहैनोसै आरो पार्कआव दसे। चेकआपआबो जोबाखै नालाय, गाबोन चेकआप दंबावो खेबसेबाव। चेकआपआव मा होनबावो डक्टरा, हस्पिटालाव लिंहरबावो ना माबाफोर टेस्ट खालामनो होयो, गाबोन थांबासो मिथिसिगोन आरो। गाबोन खेबसे दंबावोलाय फुङाव थांनानै फुंनि 11टासोआव थांनानै 2टासिमाव लोगो मोनगोन होनदों बे डक्टरखौ। 11टानिफ्राय 2टासिम थायो आरो, बिनि उनावबा दस्रा डक्टर थायो। बे डक्टरखौ लोगो हमनोबा 11टानिफ्राय 2टासिम बे टाइमाव जों थांनांगौ। बे टाइमाव थांनोसै, थांनायनि उनाव बेरायहैनोसै आरो ज'नो सानैजों। बेनि उनावथ' बेरायनो मोनखानाय नंला नालाय, सुटियाबो गाबोन सानैजों एखेरायैनो सानसेयावनो लाखादों। बेनिखायनो गाबोन सानैजों ज' बेरायना फैनोसै आरो। बिनि उनावबाथ' आरो बेरायनो मोननाय नंलालाय। बयहाबो दा ओरैनो फुजानि सिजन सोलिफिनलायबाय नालाय, ओरैहाय फुजानि माबाबाथाय ओरैहाय सुटि होआ नालाय। गाबोन सानसेसोखौ बेरायहैनोसै। नै मुलिफ्राथ' जाजोब्बाय बियो, गासिबो क्लियार खालामजोब्बाय। दिनै मुलिया जाबावनांगौ गैला आरो, बे जोबखांबाथाय गैला। मास मोनसेनि हरखादोंमोन, मास मोनसेनि जोबसिगोन आरो नै। गाबोन 6-7 दिनसो दंबावो, जाबाथाय जोब्बाय। दा देहाफ्रालाय एसे मोजाङैनो फैबाय आरो, भिटामिन बुस्थु नालाय, भिटामिन जानानै एसे मोजाङैनो फैबाय आरो। जानानै ओमफ्राय जाबावनांगौ ना नाङा गाबोनसो मिथिसिगोन आरो, गाबोन सोंनोसै। जिखुनु जाया जों गाबोन बेरायहैनोसैलाय लालबाग गार्डेनाव। नोंथांमोनाबो फैनो गोसोबा फैदो लोगोफोर बयबो, ज' बेरायनोसै खेबसे। थांसै नै मालाय न'आव थांसिगोन, टिकेटआ रेडि जाखाबाय। दे नोंनिबा बेसे लादों? टिकेटनि दामखौ मिन्थिया बे दाबो बेसे लादों दे नोंनिबा? 10,000 बेसेबां? अनलाइनाव नायनायाव देखायबाय थादोंमोन, ओमफ्राय अनलाइनावनो दानखादों आरो। नायनायाव देखायबाय थादोंमोन 8,000 ओमफ्राय 200 ना 300 बिदि देखायदोंमोन। ओमफ्राय दा बोरै जाखो, दाननायाव बोरै जाखो, माबा माबि दानै दुनै माबा 10,000ल'सो थांबाय। मास मोनसेनि सेलारिया खतम। बेदर जानोनो गैला ने। बेनो बेदरखौनो जाहोला। टिकेटआ बेहा 9,000 माबा 10,000नि टिकेट दानखाबाय, बेजों मालाय बेदर जालांसिगोन। बै गाव थांनाय समाव गैला आरो, बे थाइसे सिखि लानानै थांथोंसै फिसानो।
आं मावनायखौसो आं दानदों दा नों मावनायखौ दानदों नामा नों मावनायखौ आंनो होलांदोब्रा बेदर जानो आंहा बेदरानो गैया नालाय लोगोफोर नङाबा आंलाय मा जानानै थानांगौ ओरैनो दरफा गिदिर लानानै फैखादों बेदराबो मालाय थांसिगोन न'आव बिराद खुसि थांनो मोनसिगोनखाय थांनो नाङा होनना बुंदोंमोन आं बादा होदोंमोन आंनो नायखागोन आंनो दंबावनो होननानै ओमफ्राय थांथारसैनो गावहा माने बाहाय आंखौ ओंखाम संनानै होआ जाजानो गिदों आरो गाव थांनानै माने हजोंहाय आराम मोनजाहैनायखौ नायदों मोनजाहैगोन आराम आंनो दंखायो बाव थाबासो नोङो आराम मोनजागोन नों मोजां थांबा मोनजानाय नङा आंसो संना होखायो दाबो फुङाव सिखारा बियो आरामसे मबाइल नायफिनलायबावो फोजाबा ओमफ्राय आंखौसो फुङाव सङो मोनायाव सङो थाब गबोयो नालाय मोनायाव संबाय फाला संनांगौआ सोरनि खामानिया संनांगौ आंनिब्रा होमबाबो आंसो संनानै जाहैयो अननानै आं अनो आरो एसे खस्थ' मोनो खोमा खामानि मावनायफ्राव साननानै फुङाव सिखारनानै खामानि मावनानै बयनाबो खस्थ'आ बेखौ होनबाय दा नों फुङाव संबाय आंहा मोनायाव संबाय 8टायाव सिखारलायनानै संना होयो बेनो ओमफ्राय जानो मानोनो एकदम टाइमानो बेना जाया हास्लाबलायबावासो ओमफ्राय संनानै जाहोबाबो ओमफ्राय टाइमानो हास्लाबलाया बेना देलायनायावनो 1 घन्टा लायो हिन्जावफोरनि देलायनायखौ मिन्थिमारबायला आयौ 1 घन्टा लाखायो 1 घन्टा लाखायो बेनि देलायनाया फुंनि 9टानिफ्राय देलायो बे 9टानिफ्राय देलायनानै 9:50 गाहामसिम देलायो होमबाबो फुरा जायाखै देलायनाया ओंखामखौ हाखु दाखु गरम जालाबायनानै थांसै आरो ओमफ्राय एखमबा दरजाबो मारिनो बावलांलायलाङो जानानै थांनायफ्रा ओरैबायदि स्पिड नै दाबो हाखु दाखु जागासिनो दा नै हाखु दाखु जाफैलायबाय नै फैनानै बेदर लालायदों नै मालाय एकदमबारे बुदैफ्रानो बुंस्लाबबाया थुसोलि जानो थांनांगौ बेदर दरसे दौहरलाय अनोबा आंनो दौनो थिननांगौआसो बुंबाय दानिया जिखुनु जाया गाबोन फैदो लोगोफोर बयबो जोंखौ लोगो हमफैदो जोंजों रायज्लायफैदो दसे माबायाव लालबाग गार्डेनाव गाबोन नै सानैबो सुटिखा फुङाव जों हस्पिटालाव थांगोन चेकआप मुलिफोरा हरगोन ना हरलाथाय एबाराव ने एबाराव हरनाय नंलायदां जाखाबायना जानाया एसे चेहेराफोरखौ नायनानै लालाय एसे सिखांनाय नुदोंमोन नुवाखै बेनो बे गाव आंहासो नै दारि मुलि जाबाय खानाय सिनजानांगौ गाबोन सिनजानोसै आंबो जाथारलानि जायला जाबाय गाबोन सिनजानानै लालबाग गार्डेनाव बेरायहैसै गाबोन फैदो लोगोफोर बयबो सोरबाफोर फैयोबा कमेन्टफोर खालामहरलायबानो जाबाय गाबोनहाय जोंबो लालबाग गार्डेनाव बेरायहैनोसै गाबोनहाय लास्टखा आरो बेरायनो मोनखाला जों सानैबो थ' बिदिबा लोगोफोर सोर फैयो कमेन्ट खालामलायबानो जाबाय आरो सोरबाफोर न'आव थांनो नागिरदोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय 2 तारिखफ्राव फ्लाइटजों थांनो नागिरदोंबा थांफाबानो जाबाय बिसोरो बिदा बिनानाव थांगोन बेयाथ' थांफेरनो रोङा जेबो मिन्थिया गाखोफेरनोबो मोनाखै फार्स्ट टाइम गाखोगोन आरो बे फार्स्ट टाइम फ्लाइटजों बिरलांसिगोन आं गाखोखांबाय खेबनै खेबथाम गाखोबाय ओमफ्राय बे गाखोफेरनो मोनाखैनो माबायदि गाखोयो ओरै मावलांगोन ना मावलाङा स्पिड ब्रेकारफोर मोनलांगोन ना मोनलाङासो होनना सोङो ओंखामा जाबाय दैया आंनाव सोंबाय स्पिड ब्रेकारसो सोङो बेना स्पिड ब्रेकार दंना गैया गोजौआव होननानै स्पिड ब्रेकार नागिरलायो थांसिगोन आरो ना दे लोगोफोर बिदिब्ला गाबोनफोर फैयोब्ला कमेन्टफोर खालामलायबानो जाबाय बाय बाय